बे समाव जोंनि मानगोनां सार निकलास बसुमतारीखौहाय आङो फंनैसो बुंनो थाखाय जोंनि गेजेराव अरुण नार्जारी बिथां सराइबिल पारिसनिफ्राय खावलायनाय बायदि नुजाफैदों। बिथाङा गावनि बिमानि रावजों धोरोमनि मेथाइ रोजाबनानै सुबुंफोरनि गोसो गोरबोआवहाय इसोरनि फोथायनायखौ लाबोनो थाखाय गावनि बे खन्नाय गारांजों बिथाङा फोस्रावो। बेबो गेदेर मोनसे एभान्जेलाइजेसन। साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि आखुजों गावबा गावनि मेलेम गोहोफोरजों गावबा गावनि स्टाइलाव धोरोमफोरखौ खुब फोस्रावो। दा बेबायदिनो जों फोथायो, बिसोरखौ आं फोथायो जे अरुण नार्जारीया गावनि देंखोनि गेजेरजों सुबुंफोरनि गेजेराव फोथायनायखौ आरो गोगोमसिन खालामगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो आं बिथांनि इयुन जिउखौ गोजों मिजिंथिनानै आरो बेबायदिनो गोलाव सम बैसो दा सेंग्रा गोरलै आरो गोलाव समसिम जाहाथे गावनि देंखोनि गेजेरजों जाहाथे इसोरखौ सिबिनायाव समाजखौ मण्डलिखौ जाहाथे दैदेननायाव आवगायलांनायाव फोथायनायाव गोगोम खालामनो थाखाय जाहाथे आवगायलाङो, बेनि थाखाय आङो इसोरनियाव बेनि थाखाय आङो आर'ज गाबो जाहाथे बिथाङा गावनि जिउखौ इसोरनि थाखाय गावनि देंखोनि गेजेरजों जाहाथे बाख्नायो। बेनि थाखाय आङो बे बिथांनि सोमोन्दै आं बेखिनिखौनो। लोगोसे जोंहा दंबावो जोंनिनो बे 1 नं खुन्दुरबिल गामियावहाय नुजाथिफैनो हानाय सराइबिल गामिनिफ्राय सफैनो हानाय अरुण नार्जारी सिंगारबो दङ जोंनि खाथियावहाय। बिथाङा बे प्रग्रामाव फैनानै माबायदि गोसोआवहाय माबायदि मोनदों फिल, बेखौहाय आङो बुंथिनानै होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। सिगाङावनो काथलिक हारिमु निउस चेनेलनिसिम खुलुमनाय थाबाय। बेजों लोगोसे दिनै बे खुन्द्रुबिल मण्डलियावहाय आंखौहाय मेथाइ खननो हांख्रायनायलाय आङो जोबोद गोजोननाय मोनफैदों। बिथांमोननि फोथायनाय, बिथांमोननि गामि खौसेथि आरो फोथायनाय फारसे बहुद मोजां मोनफैदों, गोजोननाय मोनदों। बेबायदिनो आवगायलांबाय थाथों, बेखौनो आङो आसा खालामो। आरो उननि बारावबो बिदिनो मोजाङै खुंलांबाय थाथों, इसोरखौ खुलुमनायाव जेब्लायबो आवगायलांबाय थाथों। आरो बे समावहाय आं सोंबावनो सानो, नोंथाङा जेनेबा बे प्रग्रामाव थानायनि गेजेरजोंहाय गोसोआव माबायदि मोनदों? इसोरखौहाय हामबायहोनो मोननानै नोंथाङा गोसोआव माबायदि मोनदों? आङो ओरैबायदि रंजानाय मोनदों, लाख'हायै जिउआव माने बेबायदि फोथायनाय, खौसेथि, मावनाय दांनाय, रित गित थारैनो बिराद खौसेथि गोनांखायनो दिनै बेबायदि एसे गिदिर गिर्जाखौहायबो लुखांनो हादों। आङो माने बुंख'नो हाया आरो, माने बिराद गोजोननाय मोनदों बे प्रग्रामाव बाहागो लाफैनानै। दिनै जोंनि चेनेलनि थ्रुयै बिथांमोनखौहाय जोङो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दिनै जोंनि चेनेलनि थ्रुयै बिथांमोना मोजां बिबुंथिफोरखौ बुंनानै होनायनि थाखाय आङो जिसुआव बाख्नाय जादों।